दाजे नै लोगोफोर माने दाउ फैदो दाउ गोसोम मानसिलाय जानोसैलाय मैया बेदर जालायबाय दिनै दाउ जानोसैलाय लोगोफोर थांगासिनो दङ दाउला आरोखि ना नै दहाय बुथारनायाव खोन्थायासै माने जों दा सावबाय आरोखि ना दै खाथियाव सावदों सावगासिनो दङ दाउ सावनायखौ बिराद गोथाव मोनो ओमफ्राय गायलाब्रा संख्रि बानलु दाउखौ गाबजेनबाय बैसागु बोथोरा खाथिथारसै बेनिखायनो गाबबाय आरो दाउ खौवौआ दानिफ्रायनो गाबबाय आरोना फाइनालि जाबाय नै सावनायाबो दायो गोदानांसिगौल' दा जा गोलाव स' फाइनालि नै दाउ गोदानसै दायो गोदानसै आरोना गोदाबाय दा दाउला बेहेरा हा फिसा मानसि गोलावनो गागाया गोलावथार ना आयं ने गागाया गोलावथार आंबो जा खालामनाय फिसा लायलाय Penda nih kita janji fry kalaman janji kita harus kalaman by dari kita just by First time दिनैसो लकेल न'आव फिसिनाय ना आयंने नों दद' जाया दद' दद' नै हांसोआबो दिसटार्बथारलै र' मासे जानांगौ बेखौबो मानै जोला दंखायो